रतनलाल ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजोंगिरि मानगोनां धीरेश बसुमतारी आफादगिरि रुपनि गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां सार बिथां आरो दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होनाय गोरानपारा रेन्ज अफिसनि रेन्जार मानगोनां रामेश्वर बर' सार बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारजों लोगोसे जिल्ला एबसुनि मावथिगिरि बिथांमोन बाक्सा जिल्ला एबसुनि बोसोनगिरि मोनसे समनि जिल्लायाव बिबान लानानै खामानि मावफैनाय मानगोनां हेमन्त बसुमतारी बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' नेहाथारि खुदिराम बसुमतारी बिथां रुपनि दखा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बोसोनगिरि फारियै कमल मुसाहारि विष्णु बसुमतारी आरो बिराज बर' मानगोनां बिथांमोन आरो बाहागो लानो हानाय दैदेनगिरि बिथांमोन आनसलिक एबसुनि गाहाय नेहाथारजों लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि आरो गुबुन गुबुन आयदानि बिबानगिरि बिथांमोन आरो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गारजेन नोंथांमोन रुपनि दखा दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय दिनै बे मोनसे जारिमिनारि सान सिगांहाय 2006 मायथाइ आरो 2007 मायथाइयाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बोसोर आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लानानै जेला खामानि मावो अब्ला क'क्राझार बाक्सा चिरां मोनसे डिस्ट्रिक्टआव 15 जन 20 जना फार्स्ट डिभिजन मोनोमोन दा 2020 मायथाइयाव रुपनि दखनायानो मोनसे आनसलिकआनो दिनै मेट्रिकनि फार्स्ट डिभिजना 14 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन मोनफैनो हाबाय 2020 मायथाइयाव मोनसे आनसलिकनि सिङाव नाथाय 10 बोसोरनि सिगां जुदि जोङो थाङो 2007-8 मायथाइयाव अब्ला मोनसे डिस्ट्रिक्टआवसो चिरां बायदियाव क'क्राझाराव बाक्सायाव उदालगुरियाव मोनसे डिस्ट्रिक्टआवसो 15 जन 20 जना फार्स्ट डिभिजन मोनोमोन दा आनसलिकआनो फार्स्ट डिभिजन बेजों समान जाफैनो हाबाय आरो 10 बोसोरनि उनाव जोंहा आनसलिकनि सिङाव बेसेबां आनजाद लिरो साफ्रोमबो फार्स्ट डिभिजन मोननाय बायदि जों खामानि मावनो थाखाय जों नाजादों दा सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रुपनि दखनानि सिङाव गोलैनाय मोनफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगुरु सार बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय एबसुनि जारिमिन आरो एबसुनि डायरियाव अराय सम फोरोंगुरु सार बिथांमोना सिगांनि सिरियाव जोङो मान होबोबाय थादों आरो गोबां फोरोंगिरि बिथांमोना बेन्सार फरायसालियाव मास्टार मावनानै खायसे थाखा मोनै 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर जोंनि बेन्सार फरायसालिनि फोरोंगुरु सार बिथांमोना टटेल सेक्रिफाइस खालामबाय साहित्य सन्मान बर' थुनलाइ आफादनि खावलायनायाव आरो एबसुनि खावलायनायाव दा जुदि रुपनि दखनानि सिङाव जुदि बेन्सार फरायसालि दङ बिसिनि सिङाव आरो जोंनि रिपर्टखौ हरदों आं रिपर्टखौ लाब्लासो जे जोंहा दाखालि बर'नि गेजेराव मोनसे एग्रिमेन्ट जालांबाय बाव मोनसे क्लजेस दङ जे बिटिआर ओनसोलाव बेसेबां फरायसालि दङ गुबुन गुबुन बिजों आरो आसामाव बिटिआरनि बाहेरायाव अनलि बर' बिजोङा 2020 मायथाइनि सिगां बेसेबां गायसननाय बेन्सार स्कुल दङ बे मोनफ्रोमबो सरकारि जाजोबगोन होननानै आरो जाजोबनो नांगौ होननानै मोनसे एग्रिमेन्ट आरो मोनसे क्लजेस दङ ओंखायनो रुपनि दखनानि सिङाव थानाय बेन्सार फरायसालिनि फोरोंगुरु सार बिथांमोनखौ बिराद गोबाव एबसुनि खावलायनाय आरो साहित्य सभानि खावलायनाय बर' हारिनि खावलायनायाव बिथांमोना फोरोंबोबाय थाबाय जों एबसुनि जानानै बिथांमोनखौ जों अराय सम साबायखर बावो आरो एसेबो जाहाथे गोसो बाया जोंनि फरायसा बिथांमोनखौ लेखा फोरोंबाय थागोन
बर'नि हिउमेन रिसर्सखौ प्रडाक्ट खालामबाय थागोन आरो बे ओनसोलनि फरायसाफोरखौ गियानि खालामनो बिथांमोना मुखुब जाबाय थागोन बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायो आरो 1% जाहाथे गोसो बाया आंनि फरायसालिया सरकार जानाय नङा नामा आं 15 बोसोर 20 बोसोर गावनि न'खरखौ नायालासिनो बर' जाथिनि आफादफोर खावलायनाय बायदि सेक्रिफाइस खालामबाय बैफोरबायदि जुदि गोसो बायनाय मालाबाफोर फैयो जाहाथे गोसो बायनो नाङा मानो होनबा नोंथांनि फरायसालिया सरकारि खालामनांगौआव जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो साहित्य सभाया अराय सम जों दंफायो आसाम सरकाराबो 15 तारिखआव मोनसे लिस्ट बिसोरो बाहेरा खालामनो नागिरदों आरो बिनि थाखाय जोंजों आरो आसामनि इडुकेसन मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनाय दं बे साननैसोनि गेजेराव आरो जोङो जोंनि बेसेबां बर' स्कुल भेन्सार स्कुल दङ बेनि लिस्टखौ जोङो गोरोबथा सान माने एग्रिमेन्ट समाव जोङो होखाजोबदों आरो बेयाव मोनसे प्रजेक्ट दङ आरो बेनि सागानगिरि हिसाबै दासिमबो जोंनि एबसुनिनो गाहायनाया जाबाय लरेन्स इस्लारि दङ दा लरेन्स इस्लारिनि सिगनेचारजों जों गेजेराव जोंनि फरायसालिफोरखौ एग्रिमेन्टआव सरकारि खालामनांगौ कलेजफोरखौ सरकारि खालामनांगौ बे बेसे आगदारिखौ बेसे दावगाखो बेखौ जों खबर लानो थाखाय लरेन्स इस्लारि बिथांखौबो जोङो खनसे गेजेराव लोगो हमहैखांबाय बिथांमोननि अफिसारा माखासे कलेजखौ मावग्रोनानै दोनदों जेरै क'क्राझारनि मिउजिक फाइनान्स कलेज आरो बिथांमोना जोङो सम बिदों बे ओनसोलनि आइएस आरो डिअ'फोरजों बिथांमोना सावरायनाया सोलिगासिनो दङ आरो गभर्नमेन्ट प्रसेसा बिथांमोना सोलिगासिनो दं होननानै जोंनि गेजेराव बुंदों दा ओंखायनो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ साबायखर बावबाय आरो जाहाथे गोसो बाया बेखौ खावलायनाय थाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मास्टार रेस आरो बर' हारिया गेरेमसा जानो नांगौब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरै सिमां नुदों बर' हारिखौ दाफुंनायनि बे सिमाङा मोगथां महर जाफुंनो नांगौब्ला जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोननि सेक्रिफाइस आरो बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि नाजानायखौ जों अराय सम लुबैयो दिनै रुप'नि आनसलिकआव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोबा आनसलिकनि साथाम बोसोनगिरि बिथांमोना एकाडेमिशियान बिथांमोना मास्टार दिनै जोंनि बोसोनगिरि बिथांमोन आनसलिकनि जिल्लानि बोसोनगिरि बिथांमोना सोरबा सोरबा गुबुन गुबुन खामानिफोराव मावनानै बेस्थ' जानानै दङ नाथाय बिथांमोना आनसलिकनिफ्राय गलांनानै एकाडेमिशियान जानानै आरो एबसुखौ बोसोन होगासिनो दं आनसलिकखौ जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा बर' हारियाव इन्टेलेक्सुयेल बर' हारियाव मेलेमजिबि बर' हारियाव मेलेमनि दावहा नांनो गोरों बर'नि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जोंनो गोबां रोखोमनि लेखा गोरों मानसि नांगौ आरो एबसुनो सुबुरन नांगौ दा रुप'नि दखरा एबसुआ जोबोद मोनसे बाख्नायथाव मानो गोबां बोसोनगिरि बिथांमोनजों आनसलिक एबसुजों नांथाबनानै बोसोन होनानै ज' जानाय खामानि मावगासिनो दङ बेयाव रुप'नि आनसलिक एबसुआ बांसिन चान्स लानानै बोसोनगिरि बिथांमोननि सुबुरन लानानै एफेक्टिभलि खामानि मावनो थाखाय बांसिन नाजायो बेखौ आनसलिक एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गिबि एबसुनि जानानै खावलायनाय थाबाय दिनै जायफोर फरायजाबाय नोंसोर फैबाय थानाय नोंसोरनि मोनफ्रोमबो आनजादाव बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जाहाथे जानो हायो बेखौ जोंनि एबसुनिफ्राय खावलायनाय थाबाय दिनै मेट्रिकखौ जाय उथ्रिसारबाय सोर साइन्स स्ट्रिमाव मेट्रिक फार्स्ट डिभिजन मोननायफ्रा फरायजानायफ्रा एडमिसन लाखो गसंलाय आं बुंनायाखै गसं नोंसोर साइन्सआव उनसंबाय साबायखर थाबाय आखाइ खबगानो बिथांमोननि थाखाय सोर कमार्सआव एडमिसन लादों जेरैलाय सोर कमार्सआव एडमिसन लादों लायाखै सोर आर्ट्सआव गासै आर्ट्सआव मोजां आर्ट्सआव साबैसे जेरैलाय गसंबाय दिनै मेट्रिक पास फरायसानायफ्रा साबायखर थाबाय बिथांमोननि थाखाय आखाइ खबनानै हो Real जाय दिनै फरायजाबाय साइन्स बेकग्राउन्डनिफ्राय सोरमोन आखाइ थिखोलाय गसंबाय फरायजानायफ्रा साइन्स स्ट्रिमनिफ्राय बेकग्राउन्डनिफ्राय दे गसं आं गसंना जायो गोसोआ साबा आखाइ खबनानै हो कमार्सनिफ्रायबो खोनादोंमोन जिराय कमार्सनिफ्राय यास भेरि गुड आखाइ खबनानै हो ओमफ्राय आर्ट्सनिफ्राय साबैसेमोनलाय आर्ट्सनिफ्राय हाइस्कुल आखाइ खबनानै हो नोंसोर जाबाय रुप'नि ओनसोलनि आरो बर' हारिनि देरसिन सम्पति हायेस्टि दं जोंहा मिथिबाय न'खराव गोबां सम्पति दं नोंस्रा न'खराव सोरहाबा बिल्डिं न' सोरहाबा गारि सोरहाबा हा सोरहाबा बायदिसिना सम्पति दं नोंसोरनि न'आव
बे सम्पतिफोरनिफ्राय कम्पेयार खालामोब्ला फिसा हौवा फिसा हिनजावा देरसिन सम्पति बिमा बिफानि थाखाय जोंनि थाखायबो दुलाराय बर' फरायसा आफादा हारि बेंग्राजों मा होनो सागेन बर' जाथिनि थाखाय जोंहाबो बर' हारि हिसाबै गोबां जोंनि हायाव गोबां दैमा गोबां दंफां लाइफां बाला अन्थाइ दङ बे जाहैबाय बड'लेण्डनि सम्पति मिथिबायना नाथाय बेनिफ्रायबो जुदि बांसिन कम्पेयार खालामोब्ला नोंसोर मिथिबायना बर' इयुथफोरा बर'नि लाइमोनफोरा बर' मानसिफोरा जोंनि देरसिन सम्पति जाथि हारिनि मिथिबायना आरो इन्डियानि आसाम आरो इन्डियानि मिथिबायना नोंसोरो हिउमेन रिसर्सआ हायेस्ट मा होनो रिसर्स होननानै बुङो मिथिबायना दा नोंसोरो मोजां जाथारनो नांगोन मिथिबायना मोजां फरायथारनो नांगोन मिथिबाय एम लानानै मोजां फरायथारनो नांगोन जों आनसलिक एबसु जिल्ला एबसुआबो जों नाजाबोबाय थादों दुलाराय आसामाव बर' फरायसाफोरा थाखोसिनिफ्राय इउनिभार्सिटिसिम फरायनाय 4 लाख स्टुडेन्टफोरखौ जाहाथे बिसोर मोजां मानसि जानो हायो नामा बिमा बिफाफ्रा लुबैनाय बादि बिमा बिफाफ्रा नोंसोरखौ जि आसा खालामदों बेबादि जानो हायो नामा नांगौ रोखोमनि अफिसार्स नांगौ रोखोमनि एकाडेमिशियान नांगौ बादि फर्माल डक्टर इन्जिनियार जों प्रडाक्ट खालामनो हायो नामा जों सेस्था खालामनानै खालामथारनो हायो नामा आरो हायो एग्जाम्पल दङ मिथिबायना भारत हादरावनो केरेलानि मानसिफ्रा बिराद खामानि मावो इडुकेसनाव मिथिबायना जों केरेलानि सासे मानसिखौ जों एबसुनि सानै आथिखालनि आफादगिरि दिपेन बर' आवगायनि गाहाय नेहाथारि आफादगिरि रमिय पि नार्जारि आरो आं जों उड़िसायाव थांनानै केरेलानि मानसिफोरनि मास्टारफोरजों ट्रेनिंआव जों बाहागो लाहैदोंमोन जों केरेलानि मानसिफोरखौ जेला सोङो नोंथांमोना इन्डियानि हायेस्ट लिटारेसि रेट थानाय रायजो बोरै जाखो होनदों अब्ला बिसोर मा बुंदों मिथिबायना जोंनि गामियाव जेरै हाबा जायोब्ला अमा बुथारोब्ला बेदर सङोब्ला जानो थाखाय मानसिफ्रा फैजोबथारोना गावसिनाव एडुकेसन एवारनेस आरो सोलोंथाइनि सायाव सावरायनाय आरो लेखा लिरनायनि एनारेसन ग्रुप जेला बेखेवो बेफोरबायदि हाबाफारियाव बिराद बाहागो लायो मिथिबायना दा केरेलानि मानसिफ्रा जानायनिफ्राय स्टाडि फरायनायखौ बारा गुरुत्व होयो मिथिबायना फरायनाय थाबासो मोजां बिसिनाव बे मोनसे कनसेप्ट दङ मिथिबायना ओंखायनो जोंबो लुबैयो जोंहा केरेलाया जुदि हादोंबा मिज'रामा जुदि हादोंब्ला जों बर'फ्रा मानो हाया जोंबोथ' मंगलरिस्टसो नङा होमबा जोंबोथ' बिसिनि मा होनो मिज'रामनि मानसिफोरनि जि रेस आरो जोंनि रेस जोंबो एखे हारिसो ओंखायनो जोंनि फरायसाफ्राबो खस्थ' खालामनो नांगोन मिथिबायना आरो खस्थ' खालामब्लानो मानसि जायो साफ्रोमबो फरायसाया खस्थ' खालामब्लानो साक्सेस जायो बे इउनिभार्सेल ट्रुथ अराय सैथो मिथिबायना नोंसोर सोर सोर साइन्स बेकग्राउन्ड लाबाय नोंसोर जुदि मोजां फरायोब्ला सोर सोर डक्टर जानो गोसो दङ आखाइ थिखोलाय डक्टर जानो गोसो दङ मा गैया दा साइन्स फरायनायफ्रा दा जाय पास जाबाय रावबो गोसो गैया हा इन्जिनियार जानो सोरबा गोसो दं गैया इन्जिनियार जानो गोसो आखाइ जोङो सोलोंथायाव फ्राय माने 6-7 बोसोर मावबाय जोंनि बर' गथ'फ्रा गोबां मेट्रिकआव फेल जानायनि खारना मा मिथिबायना हायार सेकेन्डारियाव फेल जानाय आरो इन्टारभिउआव फेल जानायनि खारनफोरा मा मिथिबायना जों बिराद लाजिगुसु मिथिबायना जोंनि खुगाया गेवा मेगना थाङा आखाइया थाङा जों हायो गड गिफ्टेड टेलेन्ट दं सिङाव नाथाय जों बेखौ मा होनो बेखेवा मिथिबायना बेखौ जों इउज खालामा ओंखायनो नोंसोरखौ बर' फरायसाफोरा जुदि साक्सेस जानो नांगौब्ला साक्सेस जानायनि एकमात्र मन्त्रआनो जाहैबाय मिथिबायना मिथिबाय मा कुइसन सोंथारनो नांगोन मिथिबायना दा ओंखायनो नोंसोर एम खालामथारनो नांगोन सोंथि सोंनो नांगोन रोङैखौ सोंथारनो नांगोन बुजियैखौ सोंथारनो नांगोन आरो गावनि हेसिटेसन प्रब्लेमखौ नोङो दमन खालामनो हाथारनो नांगोन मिथिबायना कुइसन सोंथारनो हाथारनांगोन आरो एम खालामथारनो नांगोन मिथिबायना दा नोंसोर हागोन मिथिबायना जोंहा फोथायनाय दङ मिथिबाय जोंनाव नांगौ रोखोमनि अफिसार गैया नांगौ रोखोमनि साइन्स मास्टार गैया नांगौ रोखोमनि इन्जिनियार गैया बेखौ जों हायो गोसो जायोब्ला मिथिबायना नोंसोर हायो मोजां जानाय गाज्रि जानाय बे नोंसिनिसो खोथा मिथिबायना दा दिनै जोंहा गोबां बर' फरायसाफ्रा गरम बोथोराव लेखा फरायाखै थांनाय उनाव जों उन्दुनो हायाखै गरम थांनाय उनाव मिथिबाय कारेन्ट गैया होननानै मिथिबायना जोंनि फरायसाफ्राथ' लेखा फरायाखै थांनाय उनाव जों मिथिगौ कारेन्ट गैया थांनाय उनाव मिथिबायना आरो बिराद गरम बे साननैसो बर' गथ'फ्रा लेखा फरायाखै गरम होननानै कारेन्ट गैया लेखा फराया नाथाय भारत हादरनिनो राजस्थान दा जोंनाव बेयाव बेसेबां गरम जानानै मिथिबाय दाबल गरम राजस्थानाव मिथिबाय दा जोंनि हादर खोरखि सेराव थायोना बारा फैदों होननानै राजस्थाननि फरायसाफोरा जुदि खोरखि सेराव थायो बाला डिजार्टनिफ्राय बाला गोजाननिफ्राय जुदि बार थाङोना बिसिनि खावलायाव खामजोबोसो बिसिनि फरायसाफ्रा बार होनो नागिरा दा
गरमा जों बिसिबां गरम बिनिफ्राय डाबल गरम राजस्थानाव मिथिबाय आरो राजस्थाननि फरायसाफ्रा जुदि खोरखि सेराव थाहैयो बार नांगोन होननानै बिसिनि खावलाया गोजा गोजा जाजोबदों खामो मानो होनबा बालायाव बार बुखांना फैनाया बिराद गरमसो फैयो बिसिनाव नाथाय राजस्थाननि फरायसाफ्राबो कारेन्टखौ नेनानै थाया बिसोरो कारेन्ट थानाय थायै गरम गोजांनायजों खोथा गैया नों आं बिसिबां गरम मोनदों बेनिफ्राय डाबल गरम मिथिबाय मैयासो UPSCनि मा होनो रिजाल्ट होबाय बिनिनो गेजेराव हाइएस्ट 1 नाम्बारा फैदों हारियानानि बिराद गरम जायगा हारियानायाबो मिथिबाय राजस्थाननि बारा बिसिनावबो थाङो मिथिबायना दा बै फरायसाफ्रा गरमजों गोजांनायजों खोथा गैया बिसिना मा खामानि बिसिना जाहैबाय आनजादनि सिगां सिलेबासखौ फरायनानै फोजोबनांगौ मिथिबाय हाइएस्ट एसटिफोरनि गेजेराव नोंबो एसटि आंबो एसटि एसटिनि गेजेराव हाइएस्ट UPSC पास जादों मिनायाव राजस्थाननि बालाबारिनि मानसि मिथिबायना हाइएस्ट UPSC को पास जादों एसटिनि गेजेराव मिना जाथि आरो मिनाफ्रा राजस्थाननि एसटि मिथिबायना दा ओंखायनो नोंसोर जुदि माब्लाबा सानो दा नोंसोर हायार सेकेन्डारि सोरबा डिग्री फरायबाय जे दिनै बिराद गरमथार कारेन्ट गैया आं फराया सानोब्ला राजस्थाननि फरायसाफोरनि गोसोखां इन्डियायाव बयनिफ्राय 1 नाम्बार गरम मिथिबायना बिसिनाव कारेन्ट थानाय गैयिजों खोथा गैया बालाबारि सेर सेर बिसोर साइकेल सालाय फरायसालियाव थाङो मिथिबायना आरो नों आं बिसिबां गरम मोनदों आसामाव बिनिफ्राय डाबल गरमा राजस्थानाव मिथिबाय दा ओंखायनो जुदि जों गरम मोनदों साननानै लेखा फरायबासो थायो कारेन्टनि निफ्राय थानानै फरायबासो थायोब्ला बेखौ नोंसोर गोसोखां मिथिबायना आरो नोंसोरो मिज'रामखौ गोसोखां मिज'रामनि फरायसाफ्रा फरायसालियाव थाङो मोनसे हाजोनिफ्राय मोनसे हाजो लामा गैया साइकेल गैया बिसिनाव मिथिबायना साइकेलजों थांनो हायो स्कुलाव थाङोब्ला कलेजाव थाङोब्ला साइकेलजों थांनो हायो मिज'रामनि मानसिफ्रा थाबायजों थाङो जरनाजों थाङो माजों थाङो मिथिबायना बिसिनाव माब्लाबाबो कमप्लेन गैया मा होनो मिज'रामनि फरायसाफ्रा जे बा आङो अखा हादों आङो साइकेलबो मोना मा होनो थांनो फरायसालियाव थांनो बिराद दिगदार माब्लाबा कमप्लेन होला बिसोर जोंनासो कमप्लेन होयो मिथिबाय मोनसे गोजाननिफ्राय मोनसे स्कुलाव थांनो नांगौब्ला बिराद गोजानथार होननानै जों कमप्लेन होयो साइकेल गैयाबा जों थाङा साइकेल गाज्रि जादों होननानै नाथाय मिज'रामनि फरायसाफ्रा कमप्लेन होआ मिज'रामनि फरायसाफ्रा मोनसेल' थांखि दङ जेरैखि जाया आनजादनि सिगां बिफोर एग्जाम सिलेबासखौ फोजोबथारनांगौ मिथिबायना फरायसालिनिफ्राय गोजान फरायसालिनि गोजान साइकेल सालायना थांनो गोनां जायोब्ला बिसोर मा होनो मिज'रामनि फरायसाफोरखौ गोसोखां जोबथारनायाव मोनसे जायगा मिथिबायना आमेरिका हादराव 50टा रायजो दङ बे 50टा रायजोनि गेजेराव बयनिबो बांसिन सोलोंथाइ मोननाय जायगा आलास्काया जाहैबाय रासियानि मानसिफ्रा गोदो रासियानि लिडारफ्रा बुंबाय बिराद बरफ गोलैयो बिराद गुसु थानो हाया मानसिफ्रा बे रायजोआ जोंनो नाङा होननानै आमेरिका हादरनो फानबोदों आमेरिका हादरा बे मा होनो रायजोखौ बायनानै लाबाय आलास्काखौ बिराद बरफ गोलैयो दिनै आमेरिका 50टा रायजोनि गेजेराव 1 नाम्बार माहाजोनसिन रायजो होनोब्ला आलास्का आरो बिराद गुसु मिथिबायना जों बिसिबां गोजां बोथोराव गुसु जायो बिसिबां माइनास जोंनाव गोजां बोथोराव हाइस्ट गुसु जायो 30 डिग्री सेल्सियास 12 डिग्री सेल्सियास मिथिबायना नाथाय बिसिना माइनास दा गोलोम बोथोरावबो बिसोर जेकेट गाननानैसो दङ बेनिफ्राय बिराद गुसु जोंनासो फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद हायार सेकेन्डारि आनजादाव गोजां बोथोर लेटनिफ्राय ओंखारनो बायो आखाइखौनो कम्बल सिंनिफ्राय बुख'नो बायो आं गाबोन फरायगोन बिराद गुसु खुवा गोलैदों बिराद गुसु होननानै मिथिबायना जोङो फरायनायाव बायो नाथाय आमेरिकानि बयनिफ्राय सोलोंथाइ मोनसिननाय बयनिफ्राय माहाजोनसिन रायजो आलास्कानि फरायसाफ्रा एकदम जों बिसिबां गोजां बोथोराव बिसिबां गुसु मोनो बेनिफ्राय डाबल गुसु गरम बोथोराव जानानै दङ अब्लाबो बिसोर फरायनायखौ कमप्लेन होआ गोजांनि थाखाय मिथिबायना दा फरायसाफोरा गरम गुसु गोजां अखा हानाय सान्दुं दुंनायजों खोथा गैया कारेन्ट थानाय थाइजों खोथा गैया जों फरायखानो नांगोन आरो इउनिभार्सनि मानसिफोरानो मिथिबायना बे प्लेनेटनि मानसिफोरानो साफ्रोमबो फरायो फरायसाफ्रा नोंबो फरायो आंबो फरायो साफ्रोमबो फरायो फरायनाय खामानिखौ फरायखानो नांगोन ओंखायनो जों मिजिं थाबाय नोंसोरनि मोनफ्रोमबो आनजादफ्राव नोंसोर जाहाथे मोजां फरायनो हागोन मिथिबायना आरो हाथारगोन बेखौ फोरमायनाय ला निउ एडुकेसन पलिसिया बोरै जायो बोरै जाया फरायसाखौ बोरै खालामो बोरै खालामा बेखौ भारत सरकार आसाम सरकारा सावरायगासिनो दङ आरो जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोर थांनायफ्रा माबा मोनसे प्रब्लेम जानाय बायदिखौ जुदि जों मोनोब्ला जों दुलाराय बर' फरायसाफोरा गसंथागोन नाथाय दा जुदि नोंसोर मेट्रिक पास जानायफ्रा साइन्स जाय लादों नोंसोर जुदि MBBS फरायनो सानदों मेडिकेलाव थांनो सानदों मेडिकेल मिथिबायना नोंसोर गोसोआव लाखि नोंसोर जुदि MBBS फरायनो सानदों मिथिबायना बेचेलर अफ मेडिसिन एन्ड बेचेलर अफ सार्जारि MBBS फरायनो सानदोंबा दा जाय मेट्रिक पास जाबाय नोंसोरो हायार सेकेन्डारियाव साइन्स लाखाबाय बाय'लजि जाय साबजेक्ट लादों क्लास 12 नि रिजाल्ट होयैनि सिगां नोंसोरो NEET एग्जामखौ पास जाथारनांगोन मिथिबायना नेशनेल एन्ट्रेन्स एन्ड एलिजिबिलिटि टेस्ट मिथिबायना जुदि साइन्स फरायनानै हायार सेकेन्डारि मेट्रिकआव हायार सेकेन्डारियाव बिराद मोजां नम्बर लाखिनो हाबाय
अब्लाबो नों जुदि बे NEET एग्जामखौ पास जायाखै नों आसामनि मोनसेबो मेडिकेल कलेज इन्डियान मेडिकेल कलेजाव एडमिसन मोननाय नङा दस्राब्लाखि जाय मेडिकेल फरायनो सानदों आरो सोरबा जुदि मेडिकेल फरायनो सानदों हायार सेकेन्डारिनि सेकेन्ड इयारनि नोंनि साइन्स रिजाल्ट होयैनि सिगां आसामनि मेडिकेल कलेज आरो इन्डियानि मेडिकेल कलेजाव एडमिसन मोननो लुबैदोंब्ला NEET एग्जामखौ पास जाथारनांगोन आरो जाय फेल जायो बे एडमिसन मोना ओंखायनो जों खावलायखाबाय जाय जाय मेडिकेल फरायगोन नोंसोर मिथिबायना बे NEET एग्जामखौ नोंसोर प्रिपेयार खालाम मिथिबायना आरो जोंहा फोथायनाय दङ बर' बिजों फरायनानै मिथिबायना दाखालि बावैसो जोंहा खैराबारिनि सासे बिनानावा MBBS फरायनानै फैबाय आरो जोङो गोबां सार्भे खालामदों एबसुआ मिथिबायना जोंनि आसामनि 8टा मेडिकेल कलेजाव बर' फरायसाफोर फरायनानै दङ आरो बिसोर सब नेशनेल एन्ट्रेन्स एन्ड एलिजिबिलिटि टेस्ट एग्जामखौ पास जाजोबनाय NEET एग्जामखौ पास जाजोबनाय ओंखायनो जोंनि एबसुनिफ्राय खावलायनाय मिथिबायना जाय जाय मेडिकेल फरायगोन आरो जाय जाय इन्जिनियारिं फरायगोन जाय जाय दिनै इन्जिनियारिं फरायनो सानबाय थादों मिथिबायना जाय जाय इन्जिनियार फरायनो सानबाय थादों नोंसोरो हायार सेकेन्डारि रिजाल्ट होयैनि सिगां जेरैखि जाया JEE एग्जामखौ पास जाथारनांगोन जयेन्ट एन्ट्रेन्स एग्जाम बे इन्डियानि नेशनेल लेभेलाव पास जाया नोंसोर जुदि इन्जिनियारिं फरायनो सानदों मेट्रिकआवबो फार्स्ट डिभिजन हायार सेकेन्डारियावबो फार्स्ट डिभिजन नों जुदि JEE जयेन्ट एन्ट्रेन्स एग्जामखौ जुदि पास जाया इन्डियानि आरो आसामनि मोनफ्रोमबो इन्जिनियारिं कलेजाव नों एडमिसन मोननाय नङा बेनि थाखाय नोंसोर प्रिपेयार खालाम आरो बेनि थाखाय रुपनि दख'नानि सिङाव जुदि सोरबा मेडिकेल फरायनो सानदों इन्जिनियारिं फरायनो सानदों गोनो गोथो जादोंब्ला जोंनि एबसुआ दङ बाक्सा डिस्ट्रिक्ट एबसुआ दङ जोंहा बे ओनसोलनिफ्रायनो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्रायनो मेडिकेल फरायनाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्रायनो मा इन्जिनियारिं फरायनाय गोबां बर' फरायसाफोर दङ नोंखौ सहाय खालामनो थाखाय जोंनि एबसुआ दङ मिथिबायना अब्लाबो नों जुदि इन्जिनियारिं फरायनो सानदोंब्ला नों फरायथारनो नांगोन नों जुदि मेडिकेल फरायनो सानदोंब्ला नों मेडिकेल फरायथारनो नांगोन बेखौ जों एबसुनिफ्राय खावलायबाय मिथिबायना आरो जुदि नों जि प्रफेसन लाया मानो नार्स फरायनो सानदों नों GNM नार्स ANM नार्स जि प्रफेसन लाया मानो नोंनि एमआ थांखिया नों जाफुंथारनो नांगोन मिथिबायना जाफुंथारनो नांगोन बेखौ जों खावलायनाय थाबाय आरो हायो फरायनो गोसो होथारनो नांगोन मिथिबायना नोंसिनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो मनज स्वर्गियारि एबसुजों बिराद मोजां लोगो बिथाङा जेब्लानाखि दिल्लीयाव इन्टारभिउनि थाखाय कास्ट सार्टिफिकेटआ एसे गोनो गोथो जाबाय थादों जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिबो सनि इडुकेसन सेक्रेटारि आथिखालनि GS बासिरा बिथांमोनानो गोबां सहाय खालामदों मिथिबायना आरो हायो मिथिबायना मनज स्वर्गियारिया बर'नि गेजेराव बिराद इन्टेलिजेन्ट बय मिथिबायना बिराद इन्टेलिजेन्ट मेट्रिकआवबो स्टेन्ड मोनदों हायार सेकेन्डारियावबो स्टेन्ड मोनदों मेट्रिकआव 7 पजिशन थादों मिथिबायना हायार सेकेन्डारियाव साइन्स स्ट्रिम लानानै 1 नम्बराव पास जादों मिथिबायना मेट्रिकआवबो मेथ्सआव 100आव 100 हायार सेकेन्डारियाव साइन्स स्ट्रिम लानानै दुलाराय आसामनि गेजेराव 1 नाम्बार बर' मानसिनिफ्राय दिनैसिमहालागै 1 नाम्बार थांनाया मनज स्वर्गियारि दं फिजिक्सआव 100आव 100 मोनदों मेथ्सआव 100आव 100 मोनदों हायार सेकेन्डारियाव बेसेबां मोनदों फिजिक्सआव बेसे मोनदों 100आव 100 मोनदों मिथिबायना मेथ्सआव 100आव 100 मोनदों साइन्स स्ट्रिम लायोब्ला जुदि बयनिफ्राय गोरासिन साबजेक्ट होनो फिजिक्स नाथाय मनज स्वर्गियारिया 100आव 100 मोनदों जों जेला एबसुनि टिमा थांनानै जेला सोङो मनज नों दुलाराय आसामनि गेजेराव 1 नाम्बार थांबाय जों गोग्गानाय मोनो नाथाय नों बोरै फरायदोंमोन नोंनि फंबाय बिनानावमोननो जों खिन्थायनि नों बोरै फरायदोंमोन जेला मनज स्वर्गियारिया 2009आव हायार सेकेन्डारिनि थाखाय प्रिपेयार खालामदोंमोन 8आव बे मा होनो क्लास 12नि थाखाय क्लास खालामदोंमोन आरो बेनिफ्राय 9आव एग्जाम लिरदों ओमफ्राय फिजिक्सनि थाखाय एभ्रिडे 1 घन्टा बय प्रेक्टिस खालामदोंमोन माबोरै एभ्रिडे 1 घन्टा फुङाव जुदि 1 घन्टा बायोबा बेलासियाव जोबो फिजिक्स आरो मेथ्सनि थाखाय आरो बेबायदि नाजानानै बियो हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयारनि साइन्सआव दुलाराय आसामनि गेजेराव टपार मोनबाय फिजिक्सआव 100आव 100 मोनदों बेसे मोनदों 100आव 100 मोनदों दा 100 मोननो नांगौब्ला नों मनज स्वर्गियारि बायदि खस्थ' खालामनांगोन साक्सेस जानो नांगौब्ला MBBS फरायनाय IAS फरायनाय IPS फरायनाय SCS फरायनो नांगौब्ला नोंसोर बेबायदि फरायसाफोर बायदि खस्थ' खालामथारनांगोन आरो जुदि नोंसोर मेट्रिकआव हायार सेकेन्डारियाव स्टेन्ड लानो लुबैदों स्टेन्ड मनज स्वर्गियारिया जेरै खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामदों आलादा लामा जेबो गैया मिथिबायना आलादा लामा जेबो गैया साक्सेस जानांगौब्ला साक्सेस जानाय फरायसाफोर बायदि खस्थ' खालामनांगोन बे इउनिभार्सेल ट्रुथ अराय सैथो मनज स्वर्गियारिया एभ्रिडे फिजिक्सखौ 1 घन्टा एभ्रिडे मेथ्सखौ 1 घन्टा बेबायदि प्रेक्टिस खालामनानै हायार सेकेन्डारियाव फाइनाल इयाराव बे फिजिक्सआव 100आव 100 मोनदों मिथिबायना मिथिबाय दा ओंखायनो नोंसोरबो
हायोब्ला नाजा जोंनि फुंनि टिमा जेलानाखि नोंसोर जेला हाइ स्कुलाव फरायबाय थायो जों गोबां हाइ स्कुलाव थांनानै सोंहैगोन जे मुनुस्वरिगिरिया सानफ्रामबो फुङाव 1 घन्टा बेलासियाव 1 घन्टा बहि लिरोनो बोसोरसेयाव 365 डेज थायो बिनि गेजेराव बियो सानसेयाव 500टा बहि मोनसे आयदायाव मोनसे साबजेक्टआव लिरनानै फोजोबो जों बर' गथ'फोरखौ जेला सोंहैयो नोंसोर एभारेज मास मोनसेयाव खै घन्टा बहि लिरनानै फोजोबो मोनसे साबजेक्टआव जोंनि बर' फरायसाफ्रा एभारेज मास मोनसेयाव 1 घन्टा लिरो अब्ला नोंनि नाजानाय मुनुस्वरिगिरि नाजानाय बोरै जागोन मिथिबायना ओंखायनो नोंबो मुनुस्वरिगिरि बादि नाजानांगोन हायो हायिनि खोथा गैया मानसिया हायो मिथिबायना मानसिया अराय सम लामाया गोरलै नागिरो मिथिबायना दा जुदि बे रुमजों जुदि जिबौ हाबफैयो जों मा खालामो खारगोन ना खारा जों नोंलाय खोरखिया फांथेजोबनाय दरजाया फांथेजोबनाय नायनो अब्ला जिबौ हाबफैबाय अब्ला मा खालामगोन जोङो लावथि नागिरगोन अब्ला नङा मानसिया अराय सम जों सर्टकाटखौ नागिरो मिथिबायना जोंनाव इन्डियायाव सानै मानसि दंमोन मिथिबायना किन्जल सिं आरो प्रान्जल सिं बिब' बिनानाव सानै मिथिबायना सानैया बिब' बिनानावा जेला दिल्लीयाव फरायनो थाङो अब्ला बिफाया केन्सार जाबाय बिमायाबो उनाव थैबाय बिफाया सिगां थैग्रोदों जेला बिमाया खियां जायो अब्ला बिमाया 3 लाख एकाउन्टाव फैसा सोना हरदों सानैबो आं बेमार नायजाला आं थैखासिगोन बे 3 लाखजों नोंसोर मा खालामदो होननानै बिमायाबो उनाव साननैसो उनाव थैबाय बिफाबो गैला बिमाबो गैला बिब' बिनानाव सानै किन्जल सिं आरो प्रान्जल सिं मिथिबायना बिसोर IAS आरो IPS नि थाखाय प्रिपारेसनाव दंमोन दिल्लीयाव मिथिबायना अब्ला बिमाया बुंदों नोंसोर सानैयाबो बिफा थैदों बिमा थैदों होननानै लानो नाङा नङाबा दिल्लीनि मानसिफोरा नोंसोरखौ थगायगोन नोंसोरखौ बायदिसिना खालामगोन अब्ला बे बिब' बिनानावा बुङो मिथिबायना जोंहा आफाबो दङ आइबो दङ होननानै बिसोर सानै न' भारा लानानै फरायबाय थायो फरायनानै मास मोनथाम थांगाबा मोनखा थांगा फैसाखौ सानबाय एकाउन्टाव 30,000 माइनास 30,000 माइनास 50,000ल'सै आं बिनि गेजेराव जेरैखिजाया फरायनाया जोबनो नांगोन आं साख्रिबो लानो नांगोन नङाबा सेस जासिगोन होननानै फैसा खालामबाय थायो बिदिमोना आंनि एकाउन्टाव 1 लाख ल'सै सानैजों 1 लाख फैसा जोबैनि सिगां जेरैखिजाया IAS जानो नांगोन मिथिबायना किन्जल सिंआ गुटे मेथ्सखौनो मुखस्थ' लाजोबदों मिथिबायना लेखा गांसेनि मेथ्सखौ अंक हाया बिब' गिदिरा मिथिबायना अंक हायिनि थाखाय मा IAS प्रिपारेसनाव जेनेरेल पेपारा अंक फैयो जाहैदों बे अंकखौ मा खालामदों गुटे लेखाखौनो मुखस्थ' लाजोबदों अंकखौ मुखस्थ' लादों मिथिबाय हायो गावनो खिन्थादों आं अंकखौ बिराद रोंगौ अंकखौ मुखस्थ' लायो आं होनदों मिथिबायना ओरैबायदि मुखस्थ' जायो लेखा गांसेनि फर्मुलायाव मुखस्थ' थाजोबो मिथिबायना फर्मुलायाव मुखस्थ' थाजोबो मिथिबायना आरो बियो दा IAS जानानै दङ बिब'आ IAS जानानै दं बिनानावा इन्डियान रेभिनिउ सार्भिस जानानै दं प्रान्जल सिंआ मिथिबायना बिब' बिनानाव दु अरदायाव बियो बुंदों मानसिया गोरलै लामा नागिरो गावसिनि थाखाय रुम सिङाव जिबौ हाबफैनाय बायदिसो मोनदों मिथिबायना रुम सिङाव जिबौआ दंखायनि थाखाय गावसोरखौ सौगोन जाहैदों बिफाबो गैला बिमाबो गैला साख्रि मोनखानो नांगोन ओंखायनो गावसोर मा खालामनाय जाहैदों बे जिबौजों जुजिनो थाखाय गावसोरो गारखानाय जाहैदों दा मानसिफ्रा गोरलै लामा नागिरो बै बिब' बिनानावा बुंदों मानसिफ्रा गोरलै लामासो नागिरो होननानै नाथाय गोरा लामा नागिरा होनदों जिबौ नुयोबा खारोनो आरो जुदि जिबौ हाबनाय जायगायाव जुदि ओंखारनो जेबो लामा गैया लास्टआवसो मानसिया मा खालामो बे जिबौखौ बुथारनांसिगोन नङाबा सम जासिगोन होननानै डिसिसन लायो जाहैदों मिथिबायना दा ओंखायनो जों गोरलै लामा नागिरनाङा मिथिबायना बैसोरखौ गोसोखां एसे बिमा बिफा थैनायाव एसे टेनसनाव थागोन बिसोरो आरो लास्टआव फैसा जोबलांबाय थागोन बिनि गेजेराव दु अर दाय फरायगोन बिसोरो लेखा गांसेखौनो बिब'आ मुखस्थ' लाजोबनो गोनां जानांगौ अंकखौ मिथिबायना बेखौ नोंसोर गोसोखां मिथिबायना आरो सासे नोंसोर गुबुनावबो मिथिबायना नोंसोर जुदि सोरबा IAS जानो सानदों IPS जानोबो नांगोन मैया रिजाल्ट होबाय UPSC नि सासेबो बर' गैया जोबोद दुखु मोनबाय जों मैया सानसे मिथिबायना जा मैया UPSC रिजाल्ट होबाय गोबां बर' मानसिफोरा सोंहरदों देग्लाय दंना गैया UPSC आव जोंथ' मोनासै मैयाथ' जों मोनासै सासेबो बर'नि गेजेराव नङा होमबा मैया जों सासे मोनासै मिथिबायना आरो सानोबो नांगोन मिथिबायना IAS जानाय आरो IPS जानाया मिथिबाय बारा गोरलै बाथ्राबो नङा मिथिबायना मनुज कुमार शर्मा होननाय मानसिया सासे क्लास 12 नि फेल बियो IPS जानानै दं मिथिबायना IPS क्लास 12 फेल मिथिबायना बिनि लेखाखौ नोंसोर फराय दाखालि बावै जेला लेखा लन्स जादों आं बायनानै फरायदों 12 फेल लेखा ओंखारदों बे IPS अफिसार जानाय नोंसोरबो फराय मिथिबायना 12 फेल मिथिबायना बे जेलानाखि हायार सेकेन्डारि फरिखा लिरनो थाङो बिसिनि स्कुलाव बिराद नखल लिरहैयो जाहैदों बिराद नखल लिरहैयो स्कुलाव ओमफ्राय सानसे दिना बै स्कुलाव पुलिस अफिसारा बेरायनो थांदों पुलिस अफिसारखौ सोरबा खिन्थादों जाहैदों बे स्कुलाव बिराद नखल लिरहैयो ओंखायनो नों थां पुलिस अफिसारा थांनानै स्कुलाव जेला हाबहैयो फरिखा समाव अब्ला प्रिन्सिपाला बुंदों जाहैदों सात्रफोरखौ बारा गोबाव नोंसोर दसे नखल लिरथ'नो नाङा पुलिस फैगोन पुलिस थांखांबा नोंसोर लिरहोदों जाहैदों प्रिन्सिपाला जै पुलिसा फैबाय
फैनानै पुलिसा मिथिखानायखाय मा खालामनाय जायो सियार बिहरनानै आराम जिरायनानै थाबाय थाया जायो बारा गोबाव जिरायनायखौ नुनानै साथ्रफ्रा बिराद रागा जोंबाय जाहैदों मेगन गोजा गोजा देखायनायखौ नुनानै दाना प्रिन्सिपाला थाखुमाखाबाय जाहैदों आं साथ्रफोरजों रागा जोंगासिनो आं बे बोसोराव बे स्कुला सब फेल मिथिबायना दा फेल जानायाव सासे गथ'आ मास्टारखौ सोंबाय जाहैदों सार नों इसां पावारफुल प्रिन्सिपाल सार जानानै नों बै पुलिसखौ मानो गिखो होननानै अब्ला बे बुंबाय जाहैदों पुलिसा आंनिफ्रायबो आरो गिदिर पावार दङ आंनिफ्रायबो देरसिन नों आं जेरै नोंसिनि सार जोंनि सार बे पुलिस अफिसारा जाहैदों नोंसोरबो बेबायदि जानो हायोबा जा बै क्लास 12 फेल जानाय सासे गथ'आ जाहैबाय आं होनबा जेरैखि जाया आइपिएस जानांगोन मिथिबायना आरो क्लास 12 फेल जानायाव बिफाया बिनाव टेंकार गारि बायनानै होदों टेंकार गारि मिथिबायना नों क्लास 12 फेल जाबाय फरायनो नांला बे गारिखौ सालाय आरो गारिखौबो साननैसो सालायनाय समाव आरो सोरखौबा संदोंनानै हमनानै लांनानै आरो बै पुलिसनो बुजाहरदों बियो मिथिबायना दा बै पुलिसा जेला बुंनायाव बियो बुंबाय जाहैदों नों मा जानो सानदों मा फरायदों एफा उन्दैयाव मानो गारि सालायनांगौ बे जेला बुङो सार आङो आइपिएस जानो गोसो दं आइपिएस जानो गोसो दं होननायखाय बियो प्रिन्सिपाल बे एसे अननानै बायदिसिना फैसा होनानै आरो बेलेगाव फरायनो होनानै लास्टआव बिराद खस्थ' जादों बिनि जिउ जारिमिना बिराद मोजां मिथिबायना बे मिथिबा हटेलाव मैदा नायै आथा नायैसो बियो बिराद खस्थ' फरायनाय दिल्लीयाव थांनानै लानानै फैबाय दिल्लीनिफ्राय आइएस मोनागौ होननानै गाव फैया होनदों दा दिल्लीयाव फरायबाय थानाय समाव बियो गोबां जायगायाव हटेलाव खामानि मावनो गोनां जादों मिथिबायना दा मानसिफोरा माबायदि स्ट्रागल खालामो डु अर डाइ स्ट्रागल खालामो नाथाय जोंना मा कारेन्ट गैयाबानो जों लेखा फराया बिफानिफ्राय थाइबा फैसा बिनानै मोनाबानो जों फरायसालियाव थाङा जों बेसे नाजायो मिथिबायना आरो हायो नोंसोर बे मोजां जाथों दिनैनि जुगाव थांना थानांगौबा फिजिकेल फिट जानांगौ आरो मेन्टेल फिट जानांगौ मिथिबायना दा मेन्टेला बोरै फिट जागोन मिथिबायना सानसे लेखा फरायाबा जोंनि मेन्टेला बिराद उइक जायो सानसे ओंखाम जायाबा जेरै मोदोमा दुरबल जायो जागोन जाया सानसे ओंखाम जायाबा जागोन जाया साननै ओंखाम जायोबा जागोन जाया सानथाम ओंखाम जायोबा जागोन जाया सप्ता खनसे ओंखाम जायाबा मोदोमा बिराद दुरबल जायो सप्ता खनसे लेखा फरायाबा जोंनि ब्रेना एसे दुरबल जायो माने कन्टिनिउवासलि लेखा फरायबाय था मिथिबायना आरो आनजादनि सिगां जेरैखि जाया सिलेबासखौ फोजोब आनजादनि सिगां बिफोर एग्जाम सिलेबासखौ फोजोबथार मिथिबायना आरो नोंसोर दा मेट्रिक पास जाबाय हायार सेकेन्डारि पास जाबाय गोबां जायगा नोगोराव थांनानै फरायसिगोन बायदिसिना लोगोफोर नोंसोर मोनसिगोन लोगोफोरा नोंसोरखौ जि बुङा मानो मोजां जानाय गाज्रि जानाय नोंनि आखायाव दं मिथिबायना दा नोंसोर मोजां जाथारनांगोन लोगोफोरा जिखि माने लोगोफोर लोगो मोना मानो नाथाय नोंसोरो मोजां मानसि जाथारनांगोन जागोन दा सबबो जागोन सबबो जागोन मोजां मानसि जागोनथ' मोजाङै लेखा फरायगोनथ' बिमा बिफानि खोथाखौ मानिगोनथ' सियर ना मानिया मानिगोनथ' मोजां जाथारनांगोन मोजां जानाय गावनि खोथासो गोनां मोजां जानाय गाज्रि जानाय बे नोंसिनि खोथा जोङो एक्सट्रा अराय सम नोंसोरखौ सापर्ट खालामबाय थागोन दिनै गोलोम बोथोरबो बिराद गरमबो आरो जोंनिया गरमा बिराद फैदोंबो आरो उन समाव लोगो मोनोब्ला जों सावरायबावगोन केरियारनि खोथा जों सावरायगोन मटिभेसननि खोथा जों सावरायगोन अब्लाबो नोंसोर मिथिबायना माब्लाबाबो नोंसोरो फ्रास्ट्रेसन जानो नाङा मिथिबायना फरायनायखौ लानानै गावनि केरियार गावनि न'खर गावनि बायदिसिनाखौ लानानै फ्रास्ट्रेसनाव माब्लाबाबो गोलैनो नाङा मिथिबायना डिप्रेसनाव थांनो नाङा मिथिबायना जोङो कन्टिनिउवासलि लेखा फराय आरो कन्टिनिउवासलि नलेज एक्वार्ड खालाम मिथिबायना आरो हागौमानि मिथिबाय मबाइल आरो टिभिनिफ्राय गोजानाव था मिथिबायना आरो हागौमानि एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय गोजानाव था आरो बे मोनसे खोथाखौबो गोसोआव लाखि बोरैबा जुदि लोगोफोरनि फान्दायनायाव बोरैबा जुदि पुलिस रिपर्ट थानायाव नोंनि नामा रिपर्ट सहैबाय जिखि फरायनाया मोजां जाया मानो सरकारि साख्रि मोना खिन्थु क'क्राझाराव जोंहा बायदिसिना बड'लेण्ड ओनसोलाव गोबां बर' गथ'फोर मोजां न'खरनि मानसि मोजां फरायनाय डक्टर इन्जिनियारिं गोबां फरायनाय नाथाय बिथांमोना मा जाबाय बायदिसिना एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव मटर साइकेल खावनाय ड्राग्स जानाय जौ लोंनानै बुलायलायनाय बेबायदि पुलिस रिपर्ट थांनानै मोजां फरायनो हानायफ्रानो दा साख्रि मोना जाबाय मिथिबायना बोरैबा जुदि नोंनाव जुदि पुलिस रिपर्ट थाङो मिथिबायना थानायाव जुदि पुलिस रिपर्ट भेरिफिकेसन जायो एन्टि ससियेल एक्टिभिटिस आरो एन्टि इन्डियान खामानि मावदों होनोब्ला नों थैजासे साख्रि मोना बेखौ गोसोआव लाखिखा ओंखायनो लोगोफोरा जिखि हाजारखि नोंखौ लेङा मानो हराव लेङा मानो हाजारखि नोंसोर बायदिसिना जानायनि जिनिसखौ जायोबा सोरबा बुनो लेंनाय सोरजोंबा नांलायनो लेंनाय नोंसोर थांथारनो नाङा बोरैबा जुदि पुलिस भेरिफिकेसन पुलिस रिपर्ट थाङो नोंनि एगेन्स्टआव नों थैजासे साख्रि मोना जायो आरो बेबायदिनो गोबां जोंनि बर' गथ'फोर गोबां इउथफोर गोबां लाइमोनफोरा बेबादि जानानै थाया मिथिबायना भुगिनो गोनां जादों साख्रि मोना जादों दा बेखौ नोंसोर गोसोआव लाखि नोंसिनि सिनियर हिसाबै जों बेखौ बुंबाय नोंसोर मोजां जाथारनांगोन मोजां फरायनांगोन आरो बिमा बिफानि खोथाखौ मानिनांगोन आरो साफ्रोमबो
मोजां जानायखौ जों लुबैयो एक्स' अराय सम जों दंखायो जोंनि उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 2020 मायथाइयाव बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय थाबाय आनसलिक एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनसिम साबायखर थाबाय जिल्ला एबसुनिसिमबो साबायखर थानानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जादों।